खुलुमबाय। गिबियावनो आङो आफा इसोरखौ गिबियावनो हामबाय होयो आरो बे सारबासार कम्पानिखौ लाबोनाय पिट्रस नार्जारिखौ आं हाजासे हामबाय होयो आरो बाख्नायो। मानोना दिनै बे सारबासार कम्पानियावहाय आं हाबनानैहाय ओरैबायदि आं सक्ति बोलो मोनदों। मानो होनोबा आंनि गावनि जिबनखौ आङो दैदेनलांनो थाखाय, आंनि हानि मोदोमनि न'खरखौ दैदेनलांनो थाखाय आं ओरैबायदि बोलो मोनदों। मानो होनोब्ला न'खरखौ दैदेननोबा मा नांगौ? गोहो बोलो नांगौ। थाखा फैसानि गोहो बोलो नङाबा जों न'खरखौ दैदेननो हाया। बेनिखायनो जोङो बेवहाय जेरैबायदि आं थांदोंमोन, बे मुवाफोरखौ लानानै ओरैबायदि बोलो मोनदों। मानो होनोबा जि आंनि टिम जायाखैमोन मोजाङैनो, आं गोदानसो, बारा गोबाव जायाखै। आंनि टिमा ओरैबायदि बोलो गोनां जाहैबाय। दायो बिसोरो थांनाय लोगो लोगो बिसोरो जयेन जानानै दायो मोनसे टिम जाबाय, बुरजा टिम जाबाय जोङो बेवहाय। दा बेखौहाय जोङो मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो बांसिन बे सार्भासार्ज कम्पानियावहाय जों बांसिन बोलोग्रा जानो थाखाय जोङो मिटिं लायो, खौसे जायो। बेवहाय जोङो बांसिन बोलो मोननानै आरो बे सार्भासार्ज कम्पानियावहाय जोङो मोजाङैनो मोजां जों आगान सुरलांनो थांखि लाबाय। बिनिखायनो बयबो गोसो गोथारै नोंसोरखौबो आं खावलायो, जायफ्रा बे इउटुबखौ नुयो, अननायजों नोंसोरबो नाजावगोन आरो खामानिखौ मावगोन, बेखौ आं आसा खालामबाय। धन्यबाद, गोजोन्थों।